अके गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावनाय थाबाय स' आं आसा खालामो नोंथांमोन गासैबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव आङो दिनै रायमना बेरायहैनो थांगासिनो दिनैहाय जोंहा एग्जाम गैयामोन बेखायनो आङो न'आवहाय मा खालामनानै थाबाय थानो बरिंबो जायो आरो गरम बोथोर एसे बेरायनोसै नामा हावा जाहैनोसै नामा बिदि साननानै आङो दसे बेरायहैबाय आरो रायमनायावहाय आरो जोंनि बांद्रायबो गोजान नङा आरो बेयो खाथि बेनिखायनो आङो रायमनायाव बेरायनो बिराद मोजां मोनो आंनि फेभरेट पार्कआ रायमनायानो आरो लोगोफोर नोंथांमोना जितु आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय बिराद मोजां मोनदों आरो बिराद मोजां जायगाया बिराद मोजां नोंथांमोनाबो बेरायफैदो जायफोरा भिडिअफोराव नायबाय थायो रायमनायाव बेरायनो गोसो जादोंबा बेरायफै थारैनो जोबोद मोजां आं मानो थगायनो आरो लामाफोराबो बिराद मोजां आरो गाज्रि नङा रायमना थांग्रा लामाया बिराद मोजाङानो आरो आं जिप लाइनावबो गाखोनो बिराद गोसो जादोंमोन बैबारावहाय खनसे गाखोदोंमोन एबारजों सेकेन्ड टाइम जागोन बेनिखायनो आङो गाखोनो होननानैबो फैनाय जाबाय आरो लोगोफोर आरो जोंहा गाबोनबो एग्जाम दङ बेनिखायनो आङो फैबाय आरो गाबोन एग्जाम जाबाथ' आं थांनो हानाय नङाना बेखायनो दिनै एग्जाम बन्द'खायनो आङो थांनाय जादों आरो रायमनायावहाय नायदो लोगोफोर बिराद मोजां नुदों अखा हादोंमोन ना अखा हानानैहाय अखाया नागारथ'बा माबायदि जायो बयबो मिथिखायो थान्दा जायोना एसे बिदि जादोंमोन आरो नै लोगोफोर आरो दुब्लिफोरा बिराद मोजां नुयो नै ओरैनि दुब्लिफोरखौहाय जोबोद मोजां मोनो थारैनो बेरायनो हाग्रा सेर सेर गोसोखौ बिराद मोजां मोनो लोगोफोर मोजां नाङो फै नोंसोरबो बेरायफै गासैबो नैबे हाग्रायावहाय दाउखि सिलिं नुदोंमोन ना नै बिदिखौहाय उन्दैयाव जायोमोन जोङो होननानै आं खोन्थालांदों आरो बेवहाय गुमैखौहाय खोन्थालांदों आरो आङो दाउखि सिलिं जायै जायै हाथायावहाय माराम नांजोबो होननानैहाय उन्दैयावहाय जायोमोन ना जोङो एकदम माराम जाजोबलायलायनाय जायोमोन जोङो दानि गथ'फ्रासो जायोना जाया मिथिला जों जायोमोन उन्दैयावहाय लोगोफोर जों मोनफैबायानो नैबे वाल नुनाया बे सिङावनो थांगोन आरो आङो जिप लाइनाबो बे सिङावनो दङ नायनानै लादो गेटखौबो फै लोगोफोर गासिबो बेरायफैदो नोंसोरबो गाखोफैदो जिप लाइनावहाय इन्जय खालामफै नाय लोगोफोर नायदो गेटआ हाग्राया नैबे उनथिं थाबाय बिराद हाग्रा दङ बिजोंहाय आं दायो हाबनोसै आरो नाय बेयावबो बेबायदि खालामना दोनदों रायमना जंगल रिट्रिट लिरनाय बावबो हाबबाय आरो लोगोफोरनि दा फुङावथ' मानसि जाया नायदो लोगोफोर बिदि गेटनि खाथियावहाय बिबार गायनायानो नायदो बिदि समायो आरो बिराद समायना नुयो नायदो नायदो बिराद समायना जोंनि खाथियानो जायो लोगोफोर नै जा मोजां नुखायो बिबारा ओमफ्राय बै सिंजोंबो बिबार बारनाय दङ गोजा गोजानो नायदो आं देखायनि नैबेयावहाय नुहुरनो नागिरला मबाइलजों लोगोफोर भिडिअ बानायनोसै बेयावहाय बिराद मोजां लोगोफोर बेरायनो नै बेयावबो जिरायनो हागोन बिराद मोजां आरो लोगोफोर नै बेयाव जिरायनो हागोन नै बेयाव गेलेनो हागोन गोजौ गाहाय जाग्राया नै बे थारावबो जिरायनानै आराम इन्जय खालामनो हागोन ओरैबो नै जंगल रिट्रिटआवहाय दंफैयो नायदो नायलांबाय थादो आं एसे बेरायनानै देखायनि नैबे फुख्रि ना
जा मोजां ना मोनो नै बेवहाय गोगोम ना दोनदों लोगोफोर आं बेयावहाय गाखोखांबाय बेयाव गाखोनो थाखाय बिराद मोजां आरो नोंथांमोनाबो फैनानै गाखोफैदो बेयावहाय आरो बै मोनसेयावहाय गाखोहैबावगोन आरो बै हेबनानै दोननाय दुरुङा बै नुहोनाया उनथिंहाय फैदो नोंथांमोनाबो फुङावहाय बिराद अखा हादोंमोन आं आसा गैयामोन बेयावहाय सफैगोन होननानै दायो बिराद मोजां इसोरा मोजां दिन बोथोरखौहाय होबाय आंनि थाखाय बेरायनो थाखाय बिनिखायनो इसोरखौबो हामबाय होनो आरो नोंथांमोनाबो आंनि थाखाय आर'जावहाय लाफानो दाबाव आंनि फरायनाय लिरनायखौहाय बेयावबो गाखोगोन आरो नायदो बेयावबो गाखोगोन इन्जय लोगोफोर फुरा इन्जय बा दैबो गारि टायार जों बानायनाय आरोना बे दालाङा नै नायदो बैयाव गाखोहैगोन आङो फै आंजों लोगोसे बिराद मोजां लोगोफोर बार खोलो खोलोनो बेरायफैद' ओमफ्राय नै लोगोफोरनि बेवहाय मोनसे जिरायग्रा दङ आरो नै बेवहाय जिरायगोन आङो बेयो जाहैबाय रायदोंनि आरो बिराद मोजां नै गुसुनो बेवहाय जिरायनो थाखाय बिराद मोजां आरो आं नै बेवहा जाबाय बा बिराद मोजांखा लोगोफोर नै बेयावबो गाखोगोन आङो जिप लाइनावहाय नोंथांमोना नायलांबाय थादो गरम जाहांबाय नै बोथोरा एकदम गाखोनानै नै बिबारा बिबारावहाय दाना फटक लायनोसै आरो लोगोफोर आङो फट' लाखांबाय आरो जिप लाइनाव गाखोनोसै नैबे दुरुं गोलाव नुनाया गोजौआ बे नुनाया बेयाव गाखोनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना आंजों लोगोसे इन्जय लोगोफोर जा मोजां नुयो नैबे बिबारा नै आं गाखोनोसै नै नायलांबाय थादो आयौ गाखोबाय थांगासिनो लोगोफोर नै गोजौआव गाखोनानै थाजोबखाबाय दायो आङो गानोसै लोगोफोर आं नै गोजौआव गाखोखाबाय दायो ओरै दुद्रु खालायलांनोसै माबा दुरुंजोंहाय नै दुरुङा नायदो जा गिदिरखा दुरुङाबो जिप लाइनाव नै लोगोफोर गाहायाव नायदो माबायदि लोगोफोर नै ओंखामबो जानो नागिरबाय आरो अमा बेदर दालि जहल पापर ओमफ्राय नै बायदिसिना दङ थाइबें थुइबेंनो ओमफ्राय सबाय बिमा एवनाय नै बिराद टेस्टिखा नै अमा बेदरा जा गोथाव जाखादों लुबैनाङा दे भिडिअ नायग्राफोरा